माइनाव फैफिन नोङो जेरावखि थाया फैफिन नों आंनि एसेबो साननाय गैया नामा नों आंनि थाखाय फैफिनलै सना नों आंनिबा न'आव फैफिन नों आन्थु सना ओमफ्राय सुनिबार खालियाव जों न'आव थांहैदोंमोन न'आव थांनानै ओमफ्राय न'आव फैनो होननानै आंखौ फन खालामदोंमोन फन खालामनानै ओमफ्राय जमा थांगोन दे हाथायाव नेनो होदोंमोन ओमफ्राय आं नेबाय थादों ओमफ्राय आं नेनायनि उनाव आरो आं फन खालामदोंमोन हमाखै बियो ओमफ्राय हमाखै रिसिभ खालामाखै आरो खनसे खालामदोंमोन दानना होदों आरो ओमफ्राय आं न'आव फैफिननानै आरो थांफिन नागिर न'आव बे गावआनो फन खालामदों आं गुवाहाटियाव मोनफैबाय आंखौ नागिरनांला होनना फन दानना होदों ओमफ्राय सुइस अफ ओमफ्राय माबाफोर नांलायबायदोंमोन नामा जेबो नांलायाखै दिनै 11 बोसोर जालांबाय जेबो नांलायाखै बुवाखैबो माबाखैबो 11 बोसोर जालांबाय गथ' गथाय गैयाबाबो जों जेबो बुखौबो बुङा रायाबो मायाबो गावनो बुङो बे बेलेगखौ खारनाय नुबाथाय जों बिदि जाया दे सना दोनो दाथ' मानसिखौ नांफिनगौ जेरावखि जाया जेरावखि थाङो मानसिखौ नांफिनगोन आरो मालाबाबो रायफोराबो एक्स-एमडिबि आदाफोर नोंसोरखौबो आं खावलायहरनाय जादों खुलुमहरनाय जादों जेरावखि थाया मानसिखौ हमनानै लाखिना दोन ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बार होगोन फन खालामबानो जाबाय माइनावलै बिमादै मोननिनो साल दङ नङाबा बेबायदि खारा मानसिया मानो गारना थाङो नों आङो जों रायाबो बुङा बेलेगनि न'खरा आरो बेबायदि माइनाव सना नोङो मायाव दोङो नों फैफिन नोंनि थाखाय बेसेबां दुखु जागासिनो न'आव ओंखाम जानो सुख गैया दै लोंनो सुख गैया सना मायाव दङ नोङो फैफिन नोंनि थाखाय इमान आं खस्थ' खालामनानै नोंनि बेमारखौ नायबाय आं हा हु फाननानै थार थुपार खालामनानै दिनै इमान गिदिर बेमार जादोंमोन नोङो थैनो गोनां बासायबाय दिनै आंखौ इदि नागारलांबाय नोङो सा ससेयाव आलानि खालामबाय नों मायाव दङ सना फैफिन नोङो बिदि गदनिबो नोङो 1 लाख लन लानानै खारबाय दा आंखौसो माबादों नोङो फैफिन जमा मारिगोन फै खामानि मावनानै मायाव दङ नोङो थार थुपार खालामनानैबाबो नोंखौ बेमारखौ नायबाय आङो डाइनिंखौ बिनि बायदि लन लानानै जमा ओंखाम जागोन बे डाइनिंआवनो जमा जालायोमोन दा बे डाइनिंआवनो माइनावा खारबाय माइनाव फैफिन नोङो जेरावखि थाया फैफिन नों आंनि एसेबो साननाय गैया नामा नों आंनि थाखाय फैफिनलै सना नों आंनिबा न'आव फैफिन नों आन्थु सना आन्थु